नेनानै था नों आंनि सिंग्राखौ। मा दं दरजाया आलुआ बोजों हाबो। गाज्रि मोनदों आबै, नोंनि ओंखामा थैबाय। बायफ्लेनाय कापनि थुख्राखौ दैखांनानै होनो हायो, नाथाय बायफ्लेनाय गोसोखौ दैखांनानै होनो हाया। 0 जिउआ जेब्लाबो जोबनो गैया। बे सावगारिया आं आखिनाय। जोब्बाय। आइदियालि। नै बेबो आं आखिनाय। मोजां गैखाया। बे आंनि फिसाला मेरला आखिनो रोंगौ। बे मानसिनि महरखौ नायनानैबाबो आखिनो रोंगौ। बे आंनि फिसाला। एसेनोसै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, नोंथांमोन, आंनि फिसालानि थाखाय साबसक्राइब खालामनानै हो।